नै जोंहा दिनै बाथौ खेराइ थानसालिनि दिनै नैबे दरखं मोखांखौ बेखेवनाय जासिगोन आरोना बेखेवनाय जासिगोन आरो बेखौ सिगां गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनो थाखाय आं खावलायनाय जायो। बेजों लोगोसेनो जोंहा गासैबो नुजाथि फैनाय रायजोफोरनि गेजेराव जानागुरु बिथाङानो हानानै गावनि आखाइजों हानानै बेखेवनानै होगोन। बेनि थाखाय आङो जानागुरु बिथांनि सानथौखौ खावलायनाय जायो। दिनै काकरमारि गावदार गामिनि जाहा मानगोनां गावबुरा आरो नेहाथारि लोगोसे दिनै बे गामियावनो संसार जाबोनाय जोंहा बिदा जानाय बा बिबाजै जानाय सोमोन्दोनि मानगोनां रायजो राजा गासैनिसिमबो आङो सिगां आंनि सिगां खुलुमनायखौ जासिग्रोनो हाबाय। दिनै 1432 साल दिनै माग मास दाननि 27 अक्ट' बाराया दिनै मंगलबार बाराय फुंजामुथि समजों लोगोसे दिनै काकरमारि गावदार गामिनि 34 गिरि बाथौ सिबिरिया दिनै खेराइसालिनि दरखं मोखांनि दिनै गेटखौ बेखेवनो थिननायलाय दिनै बिथांमोननि खेराइसालिनि गेटखौ आङो दिनै गोसोआवबो सानाखैमोन बा माब्लाबाबो आं सानफेराखैमोन आं बेखेवनो मोनगोन होननानै दिनै बिथांमोननि हांख्रायनायाव बा दिनै आं बर' जिमादारि जानानैसो आं नुजाफैदोंमोन। बिथांमोना खावलायनायलाय आं दिनै बिथांमोननि गेटखौ खेवनो मोननानै आं जोबोद गोजोनदों आरो रोजा रोजा आं साबायखर बावो। अबंगसाया बिसोर गामिखौ बा 34 गिरि नौनारिसो बाथौ सिबिरिखौ जेब्लाबो सुखु गोजोनै दोनथों बा दिनै बोर सारस्रिबाय थाथों, फिसायै फिसौयै रायजोखौ मोनजालांथों होननानै आं आसा खालामदों बा आइ आफाफोरनाव आं बोरखौ बिदों। दिनै बिथांमोना 34 गिरि नौनारिसो बाथौ सिबिरिया रान्दि दुखि रांखावरि गारनानै खस्थ'खौ खस्थ' होना जासे दिनै अन्थाइ बाला सिमेन्ट रडनि दिनै गेटखौ रंगिना संगिना गेटखौ बानायदोंमोन। बेसेबांबा समायना रमायना दिनै आं बेखौनो बेखेवना होनाय जानोसै होनना आङो साफ्रोमबो रायजोफोरनि सिगाङाव आङो फोसावनाय जाबाय। जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि काकरमारि गावदार गामियाव दिनै आगुवानि गेटखौ बेखेवनायनि खेराइसालिनि गेटखौ बेखेवनायनि जय आफा बाथौ बोराइनि